तामुलपुर फरायसालिमायाव 36थि गोदान फरायसा बरायनाय हाबाफारि खुंदों। तामुलपुर फरायसालिमाया बोसोरफ्रोमबो खुंफुंनाय बायदि देग्लायबो 36थि गोदान फरायसा बरायनाय हाबाफारि खुंदों। बे फरायसा बरायनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गेवलां मेल खुंनाय जायो। बे गेवलां मेलखौ बेखेवना होयो 22 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारी। बे मेलनि गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'। माननि आलासि महरै बाहागो लायो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि बिबुंगोरा डक्टर भुपेन नार्जारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारी, तामुलपुर ओनसोलनि समाज सिबियारि आरो फरायसालिमानि बिबुंगोरा आरो फरायसाफोरा बाहागो लायो। बेनि अनगायैबो हारिमु हाबाफारियाव हांख्रायना लाबोनाय मेथाइ खनगिरि हिमानि बर' आरो प्रेयान दिपआ बे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामफैयो। मख'नो गोनांदि बे फरायसालिमाखौ लुफुंनो एबा जौगाखांहोनो थाखाय बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ 2 कौटि रां अनसुंथाइ होयो आरो 22 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारियाबो 5 लाख रां अनसुंथाइ होयो होननानै फरायसालिमानि गोरायुं बिथाङा फोरमायथिनानै होयो। बेनि अनगायैबो फैबाय थानाय समाव फरायसालिमाया सरकारि जानो थांगासिनो दं होननानै फोरमायथियो। गोदान फरायसा बरायनाय एबा फ्रेशमेन ससियेल आरो बे गोदान फरायसा बरायनाय हाबाफारिजोंनो लोगोसे जोङो फरायसालिमानि जिखिनि फरायसा फरायसुलिफोरा देग्लाय आसामनि बायदि बायदि मुलुगसोलोंसालिफोराव जाय एडमिसन मोननो हादों बायदि बायदि बिबानाव बेफोर फरायसाफोरखौ जों बरायनो नागिरदों। बेजों लोगोसे बे फरायसालियाव दा फरायबाय थानाय गोबां फरायसा फरायसुलिफोरा साख्रि मोननो हादों आसाम गभर्नमेन्टनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बायदि बायदि साख्रि। दा बिसोरखौबो जों दिनै सम्बर्धना होनो नागिरदों। बेजों लोगोसे फरायसालिमाया जोंहा स्कुल एडप्सन खालामनानै लादों 2, जे बरनगर एलपि स्कुल आरो सौरागुरि एलपि स्कुल। बिसोर फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव जोङो बायदि बायदि समाव बायदि बायदि हाबाफारिफोर लाबोदोंमोन आरो बे लाबोनायाव बिसोरखो जोङो बादायलायनाय होबोदों। बादायलायनायफोराव बिसोर बान्था मोननो हादों। बेफोरखौबो जोङो दिनै बरायगोन, बान्था होगोन। दा ओंखायनो जोंनि फरायसा फरायसुलिफोरा बेबायदि हाबाफारि लानायाव जोंनि मानगोनां बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथाङा जोंनि गेजेराव फैदों, नुजाथिफैदों, गोबां बेसेन गोसा बिबुंथि लाखिदों। बिनि थाखाय जोङो गोबां गोजोननाय मोन्दों। बेजों लोगोसे जोंनि मुलुगसोलोंसालिनि अदेबानि गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार डक्टर भुपेन नार्जारी सारा जोंनि गेजेराव दङ। बिथाङा थि बुंथिगिरि हिसाबै बिबुंथि लाखिगोन आरो जोंनि लकेलनि एमएलए मानगोनां जलेन दैमारी बिथाङाबो जोंनि गेजेराव बिबुंथि लाखिगोन। बेजों लोगोसे बिटिसिनि इएम रनेन्द्र नार्जारी बिथाङाबो जोंनि गेजेराव बिबुंथि लाखिगोन। गतिके जोङो जेरैबायदि सानदोंमोन बेनिख्रुइबो जोबोद मोजाङै जोंनि प्रग्रामा दिनै जादों। फरायसा फरायसुलिफोराबो दिनै बिभिन्न हाबाफारि थाब्लाबो माने गोबां नुजाथिफैदों आरो फैबाय थागोन। मोनाबिलि समाव जोंहा हारिमुवारि मोनाबिलि दङ। बेवहाय 2 जों मेथाइ खनगिरिफोरखौ लेंहरदों। सासेया जाबाय हिमानि बर' आरो गुबुन सासेया जाबाय माने प्रियान दिप। गतिके जोंनि फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे बे फरायसालियाव फैनानै गावबा गावनि सोलोंथाइफोरखौ दिनैनिफ्राय मोजाङै लानो हायो। गाबोन समफोरनिफ्राय जों जाहाथे रेगुलार क्लास खालामनानै बिसोरनि जिउनि लुबैनाय हास्थायनायफोरखौ जाफुंसारनो हायो बेखौ आं खावलायदों। आरो गोदान फरायसा फरायसुलि बयखौबो जोंनि तामुलपुर फरायसालिमायाव गोसो गोरबोजों आं बरायनानै लादों। मावबोदों, जोबोद गोजोननाय मोन्दों जे जोंना मानगोनां बिटिसिनि सिबा कलेजनि इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय जायखिजाया माने मिलायनानै गासै जों 2 कौटि रां होलांगोन होननानै घोषणा खालामदों। आरो बेजों लोगोसे एमएलए बिथाङाबो जों सावरायनायनि गेजेरजों नै फार्स्ट बोसोराव बिथांनि फार्स्ट टार्मसआव जोंनिनो जिहेतु आगोलनि बारग' फरायसा आफादनि जिएसमोन दा बिथाङाबो जोंनि गेजेराव माने 5 लाख थाखा रां होगोन होननानै बुंदों। दा ओंखायनो बेफोरो जोंनि फरायसालिमानि जौगानायखौ लाबोनो हागोन होननानै आङो सानदों। आरो थाबैनो फरायसालिमाया जोंनिया प्रभिन्सियेलाइज जागोन होननानै जोङो जोबोद आसाबादि।